खुलुमबाय नोंथांमोनखौ दिशा ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों बयबो मिथिगौ दिनै ISPL एबा इन्टार सिक्स-शेड्युल टुर्नामेन्ट लिग बिनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेट्च। बे मेट्चआवनो जोङो थांनो बिराद हांखुर जाखानाय आरोना मेट्चखौ नायनो होननानै खाथिबो जाया जाहैबाय। थेवबो दिनै जोङो बिदा फंबाय ज' मोनसे टारगेट लादों। दिनै जों थांगोन होननानै दा जों ओंखारबायानो अलरेडि जों लामायाव दङ। जों सेरफांगुरि मोननोसै फ्राय बेवहाय जोंहा आंजों दंफायो जोंनिनो बिदा गेदेर अमृत आरो जोंहा फंबाय एक्टर दङ सासे। नोंथाङा नोंनि सिनायथिखौ होग्रोहरदो। ओरैनोबो मिथिगौ बांसिनानो। आंनि मुङा आर' बसुमतारी। नोंथांमोनाथ' आंखौ सोरबा सोरबा नुबाय जानांगौ। दा एसे एनै सोलिफुबाय थानाय मोनसे बर'नि मोनसे सर्ट भिडिअ खालामो, एक्टर रलै खालामगासिनो। बेनोसै दा नोंथांमोना अननानै बिथांनि दिशा ब्लग इउटुब चेनेलखौ अननानै बयबो सापर्ट होलायदो, जाहाथे जों बयबो आवगायनो हायो। नोंथांनि चेनेल माखासे सर्ट फिल्मनि मुंफोरखौ फोरमायनो हागोन ने नोंथाङा? आंनि सर्ट मुभिनि नामानो जाहैबाय, आंनि फार्स्ट मिउजिक भिडिअ आं फार्स्ट टाइम आगान होजेनदों मिउजिक भिडिअ बुंनानै लानो। आरो बिनि सेकेन्ड टाइम आङो मिउजिक भिडिअ आगान होदों। बे सेकेन्ड टाइमनि भिडिअआनो जाहैबाय बेसेन गोसा सम। आरो थार्ड टाइम आं खालामदों थासारि पार्ट 1 आरो बिनि उनाव थासारि पार्ट 2। बेनो आंनि दा फिल्मा आरो नोंथांमोना सोरबा सोरबा नुबाय जानांगौ, आरो नुवाखैबा सोरबा सोरबा बिनिया मिजिं इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो जोंहा दं फंबाय ISPL। नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन। दा बे जोबथा मेट्च थांगासिनो। नायलांबाय थादो। जों देखायनो खायदा खालामगोन बेसेबां हायो जेसेबां हायो जों गेजेर खन्द'आव हाबखावनो जायगाखौथ' जों मोननाय नङा। जों बेफोरबायदि हाबखावनानै जोङो सिगाङाव थांनानै बल बिनि क्राउडेड बिनि माखासे पपुलेसन बिनि माखासे इभेन्ट्सफोरखौ जों देखायनो खायदा खालामगोन। बिदिब्ला नोंथांमोना नायला। माबा मा जायगा मोनलाय बियो? सेरफांगुरि मोनबाय। औ सेरफांगुरि रामफल मोनसै। जोंहा पाइलटआनो बिराद बेस्ट पाइलटखा। 100 थांगासिनो दं। 100 थांगासिनो दं। आं बुंदों एसे आस्थे, मानो होनबा बेखौ नाङा आंनो एसेग्राब थाब सहैनायखौ। आं आस्टेसो थांनो लुबैयो। दा लामायाबो मोजां, फ्राय 100 सिमा बे लामायावहाय खारजाखायो। लामानि कन्डिसनखौ नायनानै जोङो थांगासिनो आरोना काट खालामदों। मेन गेटसिम हाबफैबाय जों। मा हाबजेननाय मेन गेट। गारि पार्किंआथ' एकदम बैयाव दोननांबाय खाथियावबो गोजानाव, बिनिफ्राय 2 मिटारसो गोजानाव दोननांबाय। लेट्स गो नायलांसै मा जायो।
जों जायगासिम मोनफैबाय दानि टाइमा जेबो जायाखै दानो बिराद क्राउडेड जाबाय Football is our legacy. Unity is our goal. ISPL 2022, organized by BTN government for building better networking and mutual understanding and to provide a platform to the youth in the field of sports across northeastern region, India. Today's grand finale match. Ini kita para lah isi dah dan apa sih? Cuma para orang. Kalah sikit. Dia baru mesti kalau mana pak? नायगिरि नोंथांमोन आखाइ हमनाया सिरि जानो मोननाय नङा Kurang selama. Bukan kurang selama. Terus ini juga sih. করেছে এখানে হলো হাত সাফ করে আদরণীয় জনগণকে জানাইছো এলাকা फोथाराव नोंथांमोना ISPL Season 1 2022 नि फाइनालिस्ट बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि एलेगा हानजा गेलेगिरि बिथांमोनखौ नुनो मोनदों बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायहरदों Mentor Dr. Sangrang Bromo, Head Coach Vikrant Sharma, Assistant Coach Devalu Goswatari, Assistant Coach Royal Goswatari, Manager Jaikrong Bromo, Assistant Manager Ronjit Islari, Physio Kristi Bromo, Dedam Hazwari, Captain S. Lal Sema, Gunthang Maui, Richard
Roaming Liana, Paul Lolding Sangha, Ricky Hangga, Chris Sangha, Lolding Kuya, Raymond Landrui Hangga, Longthang Loma, Michael Langrai Sangha, Landia Kujama, Ring Hangga Mui, Britas Lalni Lina, Lalmangai Jola, Rauti Kumar, Lalpros Moya, V. Lalming Muara, Samuel H. Lalming Beta, Mangai Muara Guama, Al Lal Rinpu. Puro cerita ni apa? Kita terus saya sekali. Ini saya terus akan. Federation ni empat diri kalian sudah kita memang muda saya bilang sampai sampai kerja sejam saya bilang muda family single kamu ada boy cover kamu dari Siapa sana? official union saya bilang muda football ground di sakati-pakati gosongnani dङ अन्नानै बयखौबो स्टेडियाम फारसे गावबागाव मासिखौ नाजावहैनो थाखाय गुरै खावलायदोङो जाय बिथांमोना सिङाव हाबसननानै दङ अन्नानै जायगाखौ खालि खालामनानै होदो Alumni Senai Pemulai Himselsu Ama Majid Posti Madam Adul Kurani Dong Tekon Aranere Adul Jangan Madam Majelis Bidang-bidang kuasa bersama Ama Majid Posti BDCL Honorable Deputy Speaker Abirang Mahainau Jenderal Tekon Aranere Adul Jangan Madam Majelis Dulalai Profesor Pandi Mandalang Lega Pendiri Kerendau Wali Dia panjang lagi jerau. जोंनि गेजेराव बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन मोसागिरि बिथांमोनखौ गेलेग्रा फोथाराव फैनो थाखाय गुरै खावलायहरदों दिनैनि फर्स्ट ISPL 2022 नि फाइनाल गेलेनायाव गासै 560 मोसागिरि बिथांमोना बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन Bagurumba, the traditional dance of indigenous Bodo people living in the state of Assam, northeast India. A very colorful and vibrant dance form. Bagurumba dance is 1,000 years old from generation to generation. It resembles gentle and pointed movement of the butterflies. The Bodo people live in peace and harmony with nature. Bagurumba dance incorporates several symbolic elements of the nature. Have the joy of witnessing the most beautiful dance form performed by 560 Bodo dancers.
বাগুৰুম্বা নৃত্য পৰিৱেশন কৰিব পাৱা নৃত্যটো বড়োসকলৰ ট্ৰেডিশ্যনেল ডান্স বাগুৰুম্বা নৃত্য পৰিৱেশন কৰিব আমাৰ 560 গৰাকী নৃত্য बिथांमोना फोथाराव साखाफारा जानानै रंजाखायो बिथांमोनखौ जों खेबसे बयबो गोबारै आखाइ खबना बरायदिनि गासै 560 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंगोन
Introduction of our players with honorable guests. We now request all the distinguished guests to proceed to the ground. May I request all of our invited guests and dignitaries to please proceed to the playground. Introduce grand finale of first ISPL.
Lihat di bahai. रायजोफोरजों दिनै बिराद खुसि जोंनि बड'लेण्ड टीमा गरसे गल सोनो हानानै सेकेन्ड हाफआव देरहाबाय आरो दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।